चम्पकनगर आमचैयाव तंगनाय आलिशा रुपिनी मुंगै बुरै खरकसा बिसि गदगमा रमै सैबसा पुसिवै फाइमानि हामजागै आ सैबसानो मुं फारि रोखा जिमि हनै बिसि जिसा जिनै रमै आ सैबसानो पुसिवै फाइका आलिशा रुपिनी फियाबा किसातिया साक हामिया अंगै सैनो भेटेनारि ट्रेनिं इन्स्टिट्यूट आरके नगर तुबै फाइका मिया सांग्रं सालो साक नायरिना बागै फियाबा डॉक्टर काहामके साक नायानि बागै तिनि फासलो दिपनि जराव सैनि लांमा जखा हनै कक सिलजामुं गासै फाइका सैनो थैमानि नुगै खामक जाक काबजाक खायक जाक आलिशा रुपिनी ब्लाड टेस्ट खाना बराबर सागा तिनी कोन चिकित्सा खाइने जों खोना फाइदे जों ट्रिटमेन्ट होनाय ब्लाड टेस्ट रिपोर्ट माने ब्लाड टेस्ट रिपोर्ट फाइका ब्लाड टेस्ट रिपोर्ट फायै मैडम बिथिरगा मैडम देजों नि मास दङ डॉक्टर बो रिपोर्ट रिपोर्ट नाय बिथिरगा माने परे बेबिसियाने कायसा बेराम दङ आबुन लोगो बिनि रिपोर्ट फाइका जों बिनि लिभार रो किडनी रो किसा माने पॉइंट बारि जा लेके जे बिनि रोग आबुन बिथिरला नांनाय दिले निरो बटाम खाइका बेबिसिया जे रोग माने आरु मेसिनो बिथिरजा लेके बिथिर मगद बो खैथांबा परे खेनो मैडम फायो मैडम बट फायै सागा दै हुनै जेन बिनि हाटो दै जमि थांगा नै लेके नों थै परीक्षा रिपोर्ट नाय से जखन बिनि बिथिरि मा कांगाके आज हाटो जमि मा दैनि आबुन बिथिके तांगि दिनिया तांगि चिकित्सा चलि माने अडक मडक बमा गाहाम गोनां सै सुस्त माइसाओ सदयो किउ कोनो प्रॉब्लम करे बस हासिनि से बिनि कष्ट दं माने लामा कष्ट निगा लामा कष्ट फाइगोन लामा कष्ट बिथि सेरनाय रुइखे बुफुरति फामनि निस रुगि मियाव तो बि फाइमाने मियाव कोनो चिकित्सा खाया फ्री परीक्षा सिनि रुइ प्राइवेट फ्री परीक्षा खाइ बिने अदि सिनि रखर मियाव कोनो ट्रिटमेंट नाया बिनि सिनि से एमने के रुक मान जाबनि बसाल फजो कोना रुक मान जाबनि मिया इन्टिरि जों साइमन बिनि रुक मियाव टेस्ट खायो सो सास कष्ट सिनि चलि दं दा सास कष्ट मन जिरानिया फुया इके कामिखे करन कामिखे चपन न जे साखाम फुनुं माने ब थायो फाय फुनफाय आरके नगर निनि सुइनि बुमुं तामो जिमि बनो पालक माने बिसे बिसे काखा 11 বছর 11 বছর ना चलादो बोरै के नों हास्टेनि लुगरनो तामको खसाना मसो कमहाय मेसेज आं लुगरनो साना मसो जे नरको आरके नगर फाइटिक न सैनि ट्रिटमेंट खाइ जे सपन चिकित्सा खाइ किन्तु ओ जे डॉक्टर देजन इनि बोरै मास दंगो बिसा खनाय कोजो जे बिनि खानि ट्रिटमेंट ताना बसै म थायो आबुन आगेबो एकबार थां जे आनि को बुंसि को थायो आफो जिनि मगल बस सै मास फैका आं हायपन माने आबरनो सिलिया सैबो साबनो बतेखनो बोथारो ट्रिटमेंट खाइ अच्छा नि सिमतां गम आनि बिनि Alisha de